सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी इउट्यूब चेनेलाव आङो बरायनानै लायो। आरोबाव मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजों लोगोसे दसे सम आङो इसोरनि राव सोलोंज्लायनो लुबैदों आरो दिनैनि आयदायानो जाबाय थैनायनिफ्राय सिखांफिननाय। आङो फरायगोन माथाइनि बिलाइ 27 बालाब 51निफ्राय फरायगोन। गोजौआव लिरनाय दं हांखोफोर जिसुनि मुङै। आरो खुलुमग्रा न'नि परदाया गोजौनिफ्राय गाहायसिम जिखावनानै गांनै जादों। पृथिबिया मावग्लुबदों आरो गोगोम अन्थाइफ्रा गावफुदों। गोथै हाखरफ्रा गेवदों आरो गोबां इसोरनि रावफ्रा थांखांफिनदों। बिसोरो हाखरनिफ्राय सिखांफिनदों। जिसुआ सिखांफिननायनि उनाव गोथार नोगोराव हाबदों आरो गोबां मानसिफ्रा बेखौ नुदों। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रीष्टआ जेब्ला क्रुसाव बियो थैदोंमोन अब्ला जेरुसालेमनि परदाया गोजौनिफ्राय गाहायसिम गांनै जादोंमोन। जिसु ख्रीष्टआ क्रुसाव थैनायनि गेजेरजों जों बयखौबो बियो दिनै समान खालामदोंमोन। मानोना बै समाव जेरुसालेमाव मोनथाम थाखोफोर दङमोन। गोथार गोथार आरो गोथारसिन जायगा। गिबिथि गोथार जायगायाव रायजोफ्रा ज' जानानै इसोरखौ खुलुमोमोन आरो फोरबोनि लागै बुलि बावोमोन। नैथि गोथार जायगायाव दौरिफ्रा थायोमोन आरो थामथि गोथार जायगायाव रदायनि बाक्सुखौ दोननाय जादोंमोन आरो बोसोराव खेबसेल' बे गोथारसिन जायगायाव हाबनो थाखाय अधिकार दङमोन। नाथाय जिसु ख्रीष्टआ क्रुसाव थैनायनि गेजेरजों बे गासैखौबो समान खालामदोंमोन। दिनै जोङो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों बिफाखौ जोङो आफा होनानै गाबज्रिनो थाखाय जोङो अधिकार जों मोनबाय। जों दिनै जिसु ख्रीष्टनि क्रुसाव थैनायनि गेजेरजों बिफाखौ गाबज्रिनो हानायनि, जोंनि नांगौफोरखौ गोनांथिफोरखौ बिफानो रायथिनायनि बे अधिकारखौ जों जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जों दिनै मोनबाय। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ बेखौ मिथिहोदोंमोन। थांनानै थानाय समाव गोबां रोखोमै नोजोर होनो हागौ। सोरखौबा धोनि गरिब हावरिया गोबां रोखोमनि नोजोर होनो हागौ। नङाब्ला थांनानै थानाय समाव थाखोफोरखौ लानानै थांनानै थानो हागौ। नाथाय आंनि अनजाग्राफोर, फोरबोआ बे बुहुमाव मोननै नोजोरजोंल' नोजोर होनाय जायो। फोरबोनि नोजोराव मोननै थाखोल' दङ आंनि अनजाग्राफोर। मोनसे थाखोआ धोरोमिया आरो मोनसे थाखोआ पापी। बाइबेलाव लिरनाय दङ धोरोमियाफोरखौ बोरमा मेन्दा आरो पापीफोरखौ बोरमा गुबैनि ग्रुप होननाय जादों। फोरबोनि नोजोराव मोननैल' लामा दङ, जायहा गुसेब लामा आरो गुवार लामा। फोरबोनि गोथां रावनि गेजेरजों जों दिनै मिथिबाय बे बुहुमाव मोननैल' जायगा दङ जायखौ सोरगो रायजो आरो नोरक रायजो होननानै गोथां रावा जोंनो मिथिहोदों। जों दिनै गेसेब लामाजों थाबायनो हायाखैब्ला जों दिनै गुवार लामाजों थाबायगासिनो दङ। जों दिनै धोरोमिया जानो हायाखैब्ला जों पापी जिउ खुंगासिनो दङ। बेनिखायनो फै जों दिनै गावखौ बिजिरनानै नायनि जों माबादि जिउ खुंदों आंनि अनजाग्राफोर। आरो बिनि उनाव जोङो नायगोन जिसु ख्रीष्टआ क्रुसाव थैनायनि उनाव बुहुमा मावग्लुबदोंमोन। मानो बुहुमा मावग्लुबदोंमोन? मानोना आफा इसोरा बुहुमखौ बासायनायनि आरो सुबुं माहारिखौ बासायनायनि मोनसे परिकल्पना दङमोन। नाबिनि गेजेरजों बियो मिथिहोदोंमोन आरो रायथिदोंमोन। आरो बेबायदियै जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव बियो 2000 बोसोरनि सिगां फैदोंमोन नों आरो आं सुबुं माहारिखौ बासायनो थाखाय। बेनिखायनो जेब्ला जिसु ख्रीष्टआ क्रुसाव थैदोंमोन बे बुहुमा मावग्लुबदोंमोन। बेनि गेजेरजों जिसु ख्रीष्टआ मिथिहोदोंमोन बे बुहुमखौ बासायनो हानायनि अधिकारा जिसु ख्रीष्टनियाव दङ। नों आरो आंखौ बासायनो हानायनि अधिकारा जिसु ख्रीष्टनि गेजेरजोंल' दङ बेखौ मिथिहोदोंमोन। बेनि उनाव गोथै हाखरा गेवदोंमोन आरो थैनानै थांनाय धोरोमियाफ्रा गाव गावनि हाखरनिफ्राय सिखांफिनदोंमोन। आरो बै समाव गोबां धोरोमियाफ्रा गोथार नोगोराव हाबदोंमोन आरो बै समाव गोबाङा बेफोरखौ
नुदोंमोन आंनि अनजाग्राफोर। आरो बिनि गेजेराव दानियेलाबो सासेमोन। जेब्ला जोङो दानियेलनि 12 बालाब 13 सारिखौ फरायो अब्ला जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरदों, आरो नोङो दानियेल जोबनायसिम बिश्वासाव थादो, नोङो थैगोन, नाथाय नोङो जोबनाय दिनाव गावनि मोननांगौखौ नाजावनो सिखांफिनगोन। दानियेला थांनानै थानाय समाव धोरोमिया जिउ खुंदोंमोन। बिनिखायनो आफा इसोरा दानियेलनि लागै बुंदोंमोन, दानियेल नोङो जोबनायसिम बिश्वासाव थादो, नोङो थैगोन, नाथाय नोङो जोबनाय दिनाव गावनि मोननांगौखौ नाजावनो नोङो सिखांफिनगोन। आरो थारैनो इसोरनि रादाय होखानाय बादि, इसोरनि समाय लानाय बादि दानियेला जिसु ख्रीष्टनि क्रुसाव थैनाय समाव बियो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनदोंमोन आरो अरायबो जोबनो गैयै गोथांखौ बियो आवग्रिदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो जोङो गोबां रोखोमनि जोंनि दुखु दाहाफोरखौ लानानै निराशा जायो। माब्लाबा आसा गैयै जोङो जोंनि जिबनाव मोनो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, नोङो दिनै जेखि थासारि जेखि अबस्थायाव थाया मानो, जिसु ख्रीष्टआ जों बयनिबो लागै समायखौ बियो लादों। जिसु ख्रीष्टआ जेब्ला गोथाङैनो दङमोन बे समाव बियो बुंदोंमोन, ज'हननि बिलाइ 10 बालाब 25 सारियाव बेबादि लिरनाय दङ, आङो फरायगोन जिसुनि मुङै। जिसुआ होनबाय, आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैयोब्लाबो गोथाङैनो थागोन। जों दिनै थांनानै थानाय समाव जिसु ख्रीष्टखौ फोथायोब्ला, धोरोमिया जिउ खुङोब्ला, धोरोमिया जिउ खुंनानै जोङो थैलाङोब्ला, जोङो जोबनो गैयै बे जिबनखौ मोनगोन। थैनो गोनां जिबना थैनो रोङियाव सोलायजागोन, जामनो गोनां जिबना जामनो रोङै जिबनाव सोलायजागोन। आंनि अनजाग्राफोर, आरो दिनै जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै दङ, जायफ्रा धोरोमिया जिउ खुंनानै दङ, जों बयनिबो लागै जिसु ख्रीष्टआ बे समायखौ लादों आरो जों बयनिबो लागै बे आसाया दङ। जोबनो गैयै जिबना, बासायजानाया, सोरगो रायजोआ दङ। आरो जों दिनै गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, संसार दाजेननायनिफ्राय जिसु ख्रीष्टनि क्रुसाव थैनाय समसिम जेसेबां धोरोमिया जानानै थैलांदोंमोन, फबजादोंमोन, बिसोरो जिसु ख्रीष्टनि थैनायाव सिखांफिनदोंमोन आरो बिसोरो गोथार नोगोराव बिसोरो हाबदोंमोन। दिनैबो जों जिसु ख्रीष्टखौ मोननाय मानसिफ्रा थैलाङोब्लाबो जोङो जिसुनि मुङाव सिखांफिनगोन आरो जोङो जोबनो गैयै सोरगोखौ आवग्रिफानो जोङो मोनगोन। बेनो जोंनि आसाया। बेबायदि आसाखौ जोङो जिसुखौ नागारनानै बबेयाव मोनगोन आरो सोरनियाव मोनगोन? बेनिखायनो जों बेबायदि बासायजानायनि लामाखौ नागारनानै जोङो बबेयाव थांगोन आरो सोरनियाव थांगोन? बेनिखायनो फै, जोङो बे जिसु ख्रीष्टनि होलांनाय समायफोरखौ लामा नायनानै, जिसु ख्रीष्टनि नैथि फैनायखौ जोङो लामा नायनानै धोरोमियायै जों नेनानै थानि आरो जों गावजों गाव थुलुंगाज्लायनि। इसोरा जों बयखौबो बोर होथों। जिसु